नोंथाङा बे बाथ्राखौ माब्लाबा सानफेरदों ने? बेनो जाहैबाय सैताना जोंनि जिउआव माबायदि हाबफैयो, सैताना जोंनि जिउआव माबायदि हाबफैयो बे बिसयाव नोंथाङा माब्लाबा सिन्ता खालामदों ने? नोंथाङा माब्लाबा ध्यान खालामदों ने? अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बे बिसयावनो भिडिअखौ लानानै फैदों। मोनबा बाथ्रा लानानै फैदों, मोनबा दरजानि बाथ्रा लानानै फैदों। जि दरजाजों सैताना नोंथांनि जिउआव हाबनो हागौ, आंनि जिउआव हाबनो हागौ, जों बयनिबो जिउआव हाबनो हागौ। दा बेयावहाय जों बे बाथ्राखौ मोनथिना लानाया मोजां। साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिफोरा बे बाथ्राखौ मोनथिनांगौ जे जोंनि दुश्मन, जोंनि सुथुर सैताना जोंनि जिउआव माबायदि हाबफैयो, बबे दरजाजों हाबफैयो आरो बे दरजाखौ जोङो मानो बन्द खालामनांगौ, बोरै बन्द खालामनांगौ, बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोन, सोलोंगोन। दा बेयावहाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय, रोखा बुजिजोबनो थाखाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो नोंथाङा इयुननि समाव आंनि भिडिअखौ नोंथाङा जेन मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय एबा भिडिअ बानायनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे हास्थायोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनफ्राबो मोनथिनांगौ, सोलोंथों होननानै अब्लाना नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ एबा शेयार खालामनानै होदो। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। सेथि, बेनो जाहैबाय नंखाय आरो थगायनायनि गेजेरजों फैयो। झूठ और धोखे के माध्यम से शैताननि बयनिख्रुइबो देरसिन हाथियारानो जाहैदों थगायनाय। बियो जोंनि साननाय हनायफोराव नंखायफोरखौ सोयो आरो इसोरनि सैथोथिखौ, इसोरनि सैथो बाथ्राफोरखौ एबा सैथोखौ बियो खोमानानै होनो हास्थायो। बेयावखायनो इसोरनि बोसोन गोथार बाइबेला सैतानखौ थगायग्रानि बिफा होननानै बुङो। जहन 9:44 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बादि मावनो नागिरो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा, जेब्लायबो बियो नंगौआव थाया, मानोना बिनियाव नंगौआ गैया। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै, मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा। जेब्ला सासे फोथायारिया नंखाय बुङो, नंखाय खामानि मावो, नंखाय रायो, थगायो, अब्लानो सैताना बे बेक्तिनियाव हाबो आरो खाबु लायो। जेराव इसोरनि बोसोना, इसोरनि जिथु बुंनाय जारिमिन, बे जारिमिनाबो जोंखौ ओरैहाय फोरोंदों। थोनहरजानाय 5:3 सिरि। अब्ला पितरा बिखौ होनदों, अ आनानियास, फु फाननानै मोननाय रांखौ माखासे दोनखोमानानै गोथार जिउनि सिगाङाव नंखाय बुंनो सैताना माबोरै नोंनि गोसोआव हाबनो मोनखो? आनानियासआ जेब्ला नंखाय बाथ्रा बुंबाय, अब्लानो सैताना बिनियाव हाबबाय होननानै बेयावहाय बुंदों। दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जेब्ला जोङो सोरखौबा थगायनो सानो, जेब्ला जोङो माबा मोनसे गाज्रि बुङो, नंखायखौ बुङो, अब्लानो सैताना बाहागो लायो, सैताना हाबो। बे जाहैबाय मोनसे सैताननि दरजा। जेब्ला जोङो नंखाय बुङो, अब्लानो बियो सैताननि दरजा आरो बेजोंनो सैताना हाबो। दे दानाब्ला जोङो नायदोनि नैथि सैताननि दरजा, पापखौ लुबैहोनायनि गेजेरजों। पाप की प्रलोभन द्वारा, बाय द टेम्पटेशन अफ सिन। सैताना जोंखौ पापाव खोख्लैनो थाखाय अरायबो नाजाबाय थायो। सैताना जोंनि मेगननि खाथियाव बेबायदि लुबैनायखौ लानानै फैगोन, जेराव जोंनि मेगनजों नुयोब्ला ओरैबायदि समायना नुगोन, ओरैबायदि मोजां नुगोन, जेराव जोङो बेखौ लानो हास्थायगोन एबा लानो मोजां मोनगोन बा नुनायजों मोजां मोनगोन। नाथाय जोबनाय फारसे बियो फोजोबस्रांनायखौसो लानानै फैगोन। जेब्ला जोङो पाप मावो, अब्लाना जोङो सैतानखौ जोंनि जिउआव हाबनो थाखाय खाबु होयो एबा सुबिदाखौ होयो। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, जाकब 7:14 आरो 15 सिरि। नाथाय साफ्रोमबो मानसिखौ गाव गावनि लुबैनायानो पापाव बोलाङो आरो आनजादाव खोख्लैयो। लुबैनाया थायोब्ला बिनो पापखौ उजिहोयो आरो पापा राब्ला थैनायखौ लाबोयो। अनजाग्रा प्रियफोर, सैताना जोंनि मेगननि नोजोराव ओरैबायदि समायना बुस्थुफोरखौ लानानै फैगोन, ओरैबायदि बेसादफोरखौ लानानै फैगोन, गासैखौबो जोंनि मेगनाव समायनाखौल' दिन्थिगोन आरो बे समायना दिन्थिनाया जोंनि गोसोआव लुबैनायखौ जाखांहोयो आरो बे लुबैनायनि गेजेरजों जोङो पाप मावो आरो बे पाप मावोब्ला सैताना जोंनि जिउआव हाबनो खाबु मोनो, खामानि मावनो खाबु मोनो आरो बे पापानो रायोब्ला थैनाय फारसे दैदेनलाङो। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय नैथि बाथ्रामोन। सैताना जोंनि जिउआव माबोरै हाबो? बे जाहैबाय पापखौ लुबैहोनायनि गेजेरजों सैताना जोंनि जिउआव हाबो। दे दानाब्ला जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि, बबेजों सैताना जोंनि जिउआव हाबो? बेनो जाबाय बिथोन मानियै आरो बिग्रायनायनि गेजेरजों। अवज्ञा और विद्रोह के द्वारा, थ्रू डिसओबिडियेंस एंड रेबेलियन। जेब्ला जोङो इसोरनि होनाय बिथोनफोरखौ, कामानफोरखौ जोङो जेब्ला मानिया, अब्लाना जोङो सैताननि दौलेङाव फैयो
एबा सैताननि दैदेन जानायावसो जोङो सफैयो। सैताना जोंखौ इसोरनि उल्थायै सानफ्रोमबो बिग्रायनो थाखाय थुलुंगा होयो आरो सैताना जोंखौ मोनसे बाथ्राखौ फोथायहोनो नागिरो, बेनो जाहैबाय जोंनि जिउनि जिथु बिगोमा, जोंनि जिउनि बिगोमाया जों गावनो होननानै सैताना जोंखौ फोथायहोनो थाखाय हास्थायो आरो फोथायारिफोरखौ बेबायदिनो अराय सम इसोरनि उल्थायै खामानि मावनो थाखाय, इसोरनि होनाय बिथोनफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय, इसोरनि उल्थायै बिद्रह खालामनो, रेभेलियन खालामनो थाखाय सानफ्रोमबो थुलुंगा होबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, 1 सामुएल 15:22 आरो 23 सिरि। सामुएला होनबाय, फोरबोआ बबेखौ हामजायो, बोसोन लानायखौ ना सालामि आरो बुलि बावनायखौ? मोजांसिनथार मेन्दा बावनायनिख्रुइ फोरबोनि बोसोनखौ मानिनाया गाहामसिन। बिनि जेंना जानाया मोन्थोर रायनायनि समान आरो दुगा जानाया मुर्ति खुलुमनानै अपराध मावनायनि समान फाब जायो। नोङो फोरबोनि हुकुमखौ सिफायबाय, बेनिखायनो नोंखौ राजा बिसायनिफ्राय एरगारबाय। सामुएला बेयाव शाउलखौ स्पष्टयै मोनथिहोदों जे सालामि बावनायनिख्रुइ ना बुलि बावनायनिख्रुइ ना इसोरनि बोसोनखौ लानायनिख्रुइ बबे साबसिन? बेयाव बुंदों इसोरनि बोसोनखौ लानाया साबसिन, इसोरनि कमान्डखौ, इसोरनि आयेनखौ लानाया साबसिन, बुलि होनायनिख्रुइ साबसिन होननानै। आरो शाउलखौ मानि थाखाय राजा पदनिफ्राय, राजा बिबाननिफ्राय एरगारनाय जादोंमोन? बे जाहैबाय इसोरनि बोसोनखौ लायैखाय, इसोरनि आयेनखौ लायैखाय पाप जादोंमोन। अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, जेब्ला जोङो इसोरनि कमान्डनि उल्थायै गसंगोन, जेब्ला जोङो इसोरनि बोसोननि उल्थायै गसंगोन, सैताना बै समाव खामानि मावगोन, सैताना जोंनि जिउआव हाबगोन। दे दानाब्ला जोङो ब्रैथि बाथ्राखौ नायदोनि, ब्रैथि दरजाखौ नायदोनि, सैताना बोरैहाय जोंनि जिउआव हाबो। बेनो जाहैबाय लोरबांथि आरो गिनायनि गेजेरजों। कमजोरियों और भय के माध्यम से, थ्रू वीकनेसेस एंड फियर्स। सैताना जोंनि लोरबांथिफोरनि गेजेरजों मुलाम्फा लानो हास्थायो, एबा जोंनि लोरबांथिफोरनि गेजेरजों खामानि मावनो हास्थायो, एबा जोंनि लोरबांथिखौ बियो बाहायनो हास्थायो। जेब्ला जोङो गिख' जायो, जेब्ला जोङो खोब सिन्तायाव थायो, जेब्ला जोङो आत्मानि बिसय सन्देह खालामो, अब्लाना बै समाव सैताना जोंखौ निराशानि फारसे दैदेनलांनो हास्थायो आरो जोंखौ सिन्ता खालामैनो एबा सिन्तायावनो डुबायनानै दोननो हास्थायो आरो जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय आरो बिनि दैदेननायनिफ्राय जोंखौ गोजानाव दोनो एबा गोजान खालामो। जेराव इसोरनि बोसोना ओरै बुंदों, 2 तिमथि 7:7, मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, गिख' मानसिनाव मा जायो नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ। जेब्ला पितरा जिसु ख्रिस्टखौ नुदोंमोन, जिसु ख्रिस्टआ दैनि सा सा थाबायबोदोंमोन, बै समाव पितरा जिसुखौ बुंदोंमोन जे जिसु आंबो नोंबायदि थाबायनो होननानै, आरो जिसुआ बै समाव बुंदोंमोन थाबायबो होनना। जेब्ला पितरा जिसुनि बुंनायखौ खोनाबाय थाबायबो होननाय, पितरा लोगो लोगोनो थाबायबाय। नाथाय थाबायबाय थानाय समाव बिनियाव गोनो गोथो मोनसे सोमजिदोंमोन आरो बे सोमजिनाया मामोन? गिनाय। आरो बे गिनाया मा? आरो गिनायजों लोगोसे मोनसे सन्देह दङमोन, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट नंगौना नङा होननाय मोनसे सन्देह फैफिनबावदोंमोन आरो बिनि गोसोआव गिनाय फैदोंमोन। आरो बे गिनाय फैनाय लोगो लोगोनो बियो दैयाव हाबसोलांदोंमोन एबा दुगैलांफिनदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट प्रियफोर, गिख' एबा लोरबांथिनि गेजेरजोंबो सैताना जोंनि जिउआव हाबनो हागौ। दे दानाब्ला प्रियफोर, जोङो 5थि बाथ्रा नायदोनि, जि राहा लामाजों सैताना जोंनि जिउआव हाबनो हास्थायो एबा हाबो, बेनो जाहैबाय गुबुननि गेजेरजों सैताना जोंनि जिउआव फैयो एबा हाबफैयो। अनजाग्रा प्रियफोर, सम माब्लाबा नोंथांनि लोगोनि गेजेरजों, नोंथांनि परियालनि गेजेरजों, नोंथांनि नसुंसेयारिनि गेजेरजों, नोंथांनि आंगो प्रियफोरनि गेजेरजोंबो सैताना नोंथांनि जिउआव फैनो हागौ। नोंथांनि सिनाय मोननाय, नोंथांनि खुरमा बाहागिफोर, नोंथांनि नसुंसेयारिफोर, बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरनि गेजेरजों, बिथांमोननि मावनाय खामानिनि गेजेरजों, बिथांमोना जुदि गाज्रि बुंदोंब्ला, बिथांमोना जुदि गाज्रिखौ मावदोंब्ला, बेफोरखौ नुनायनि गेजेरजों, बेफोरखौ खोनासंनायनि गेजेरजों सासे ख्रिस्टियान बेक्तिया जुदि बेफोर खामानियाव जुदि थांफादोंब्ला, मावफादोंब्ला, सैताना बेयावबो हाबो। बेयावखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, 1 करिन्थियारि 10:20 आरो 21 सिरि। आंनि बुंनाया बेनो, मुर्ति खुलुमग्राफोरनि बिन्दोआव बुलि बावनाया इसोरनो नङा, मोदायफोरनोसो बावनाय जायो, आरो आङो नोंसोरो मोदायफोरजों लोगो लाफानायखौ हामजाया। नोंसोरो फोरबोनि खुरियाव लोंनानै मोदायनि खुरियाव लोंबावनो हाया, आरो फोरबोनि आरांगायाव जनानै मोदायनि आरांगायाव जनो हाया। अनजाग्रा ख्रिस्ट प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों, फोरमायदों। दा बेवहाय साबधान जागोन।
नोंथांनि लोगोनि गेजेरजों, नोंथांनि आंगो बाहागोफोरनि गेजेरजों, नोंथांनि जायखौ नोंथाङा आंगो होननानै सानो, जायखौ नोंथाङा सिनाय मोनो, जायजों नोंथाङा सानफ्रोमबो थायो, बिथांनि गेजेरजोंबो नोंथांहा समस्या जानो हागौ माब्लाबा। नोंथांहा बिथांमोननि गेजेरजोंबो नोंथांनि जिउआव सैताना सफैनो हागौ। दा बेवहाय साबधान जागोन। अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, गासै बेफोरनो मोनबा लामाफोरमोन जि लामाफोरजों सैताना जोंनि जिउआव फैयो। दा बेवहाय साबधान जागोन। आरो बे भिडिअनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै जुदि बुजिजोबनो हायाखैब्ला नोंथांमोना आरोबाव भिडिअखौ नायगोन आरो लोगोसेनो नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन। नोंथांनि देहेन खालामनायनि गेजेरजों नोंथाङा बाथ्राफोरखौ गोबांनिख्रुइ गोबां बुजिनो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, साबधान जागोन। बेफोर मोनबा राहा लामानि गेजेरजोंनो सैताना जोंनि जिउआव फैगोन। दे अब्ला ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। बे समसिम नोंथांमोना नेनानै थादो। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।